ঢেকিয়াজুলি, চতিয়া বিশ্বনাথ, বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি বিটিআৰৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছো। गहपुरसिम बिटिआरआव सोसनजानायखौ लानानै दिनैहाय गहपुरनि सुबुंफ्रा गोबां रंजाखांदों। बिटिआरआव बिथांमोनहा हाबसिगोनखौ मोनथिनानै बा थांनाय 26 जानुवारियाव आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बुंदोंदि गहपुरसिमहालागै 80% बर'फोर थानायफोरखौ बिटिआरआव सरजाबनाय जासिगोन होननानै फोसावनाय लोगो लोगो बिटिआरनि सुबुं जानो थांगासिनो गहपुरनि सुबुंफ्रा। बिनिखायनो बिथांमोना जोबोद रंजादों आरो बेराफारसेथिं गुबुन हारिनि सुबुंफ्रा बिटिआरआव सोसनजानायखौ लानानै बिथांमोना गोजोननाय मोनाखै। बिनिखायनो बिथांमोनहा दिनैहाय 12 घन्टा सनितपुर बन्द होदों। बिथांमोना हुदु आसाम आदिबासि छात्र नेताफ्रा बिथांमोनहा बन्द फोसावदों आरो गुबुन गुबुन जाथिफ्रा बिटिआरआव हाबगोनखौ लानानै जोबोद खुद्रिसारदों गोबां जायगायावनो।